बायदों ब्रादार मा बायदों खै थाखा ओमफ्राय आरो मा नांगौ मोनाथारसिगोन लोगोफोर भिउखौ नाय मोनाबिलिनि भिउ भैरबकुन्द बिराद मानसिफोर जाखायो दिनै सेटारडे माइ गारियानो गारि लारि लारि गारि ओरै खालामबावगोनसो दां हेलौ लोगोफोर भिडिअआ जोबसिगोन लोगोफोर बेखिनियानो एकदम मोनाथारसिगोन जों थांनोसै दसेनि उनाव नोंथांमोनाबो नैबे भैरबकुन्द पिकनिक स्पटआव जुदि फैनोबा फैजागोन बिराद मोजां दाबायदि बेलासि टाइमाव एकदम थान्दा फ्रेश एयार एकदम गोजोन मोनखायो आरोना फैबाथाय मा होनगोन आरो एकदम सान्ति सुकुन